खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बर' हारिया रुंसारि गियासुद्दिन आहमेदखौ मान बावदों। टिपकाइनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमायाव शुक्रबारखालि गोसोखांनायनि मिरु जायो। मानोना गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ बर' शिक्षा हारिमु न्यासनि हेफाजाबाव भारतारि उदांस्रि सोमावसारनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमानि सायाव रायजोआरि थाखोनि सावराय जथुम खुंफुंदों। बे हाबाफारिया रुंसारि महम्मद गियासुद्दिन आहमेद, सासे बारग' उकिल MP आरो इं 1929 मायथाइयाव साइमन कमिसननो 12 बिन्दोआरि गोसोखां बिलाइ रेबजेननायाव बर' हारिनि मोनथाय आरो सिनायथिखौ रैखाथि होनानै गोसो गोरबोजों मान बावो। ट्रास्टनि आफादगिरि ड अजित बर'आ सुबुं थुबुरमाखौ मोनसे जारिमिनारि आरो गोग्गाथाव बुब्लि होनना आहमेदखौ बर' हारिनि सासे नोजोर गोनां हादोर अनफावरि आरो थार लोगो होनना बुंदों। केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, MP रोनगोरा नार्जारी आरो गुरुदेव ब्रह्म आरो आहमेद सानैनिबो नखरनि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। आहमेदनि नखरनि सोद्रोमाफोर शाहिद उद्दीन आहमेद, रेहाना सुल्ताना, रेजिना सुल्ताना आरो मेहताब उद्दीन आहमेदआ गोग्गानाय आरो आबेगजों थैखांनायनि उनाव मान बावनायखौ नाजावदों। बे हाबाफारिया खौसेथि, हारिमुआरि रैखाथि आरो हारिनि जारिमिनखौ महर होग्राफोरनि अरायथा उनमोनथायनि मोनसे गोहोगोरा गोसोखांहोग्रा। नैथि खौराङाव दङ हिमन्तआ डिमा हासाव मावरियासालि हटेल सारिनिफ्राय सोरखारखौ जानगाराव दोनदों। द'थि फारिलाइ गावखुंथाय फोसावदों। गथ'फोरनि थाखाय मावरियासालिया लाक्जारि हटेलाव सोलायबाय। PSCनि आगान। आसामनि डिमा हासावआव रायजोनि बयनिख्रुइबो लोरबांसिन गथ'फोरनि थाखाय बानायनाय 2.28 कौटि रांनि मावरियासालिया गंसे लाक्जारि हटेल महरै नुजाथिदों। NLCPR बिथांखिनि सिङाव लुजानाय आरो 2021 मायथाइयाव CM हिमन्त बिश्व शर्माजों बेखेवजानाय बे सुबिदाखौ मावरिया गथ'फोरनि थाखाय माब्लाबाबो बेखेवनाय जायाखैमोन। 2022 मायथाइयाव गथ'फोरखौ कटुबाफुआव लांनाय जादोंमोन, जेराव बिसोरो दासिमबो गोग्गो दै एबा मोजां बिसना गैयाजासे थायो। 27 जुलाइ 2025 मायथाइयाव गुबैयै बिल्डिंखौ मावरियासालिखौ लांनाय एखे मावख'गिरि देबुलाल गरलसाजों हटेल हेडिं महरै फिन बेखेवफिननाय जादोंमोन। रिपर्टआ रागा जोंखांनायनि उनाव 6 आगस्तखालि हटेलनि साइन बर्डखौ सिरि-सिरि बोखारनाय जादोंमोन। पाब्लिक एकाउन्ट कमिटिआ दायो नायबिजिरनो बिथोन होदों। बे केसआ आसामनि हाजोआरि जिल्लाफोराव रोखाथि, खुंथाय आरो रायजोआरि सम्पथिनि गाज्रि बाहायनायनि सायाव गोब्राब सोंलु सिखांदों। थामथि खौराङाव दङ सा-सानजा सीमा रेलवेनि GMआ आसामाव गोदान वागन मावबादानि थाखाय जायगाखौ नायदिङो। NFR GMआ कक्राझाराव वागन अभारहालिं मावबादानि थाखाय साइटखौ नायदिङो। सा-सानजा सीमा रेलवे NFRनि जेनेरेल मेनेजार चेतन कुमार श्रीवास्तवआ बृहस्पतिबाराव आसामनि कक्राझार जिल्लानि बासबारियाव वागन पिरियडिक अभारहालिं POH मावबादानि थाखाय थांखिजानाय थावनिखौ नायदिंदों। 256.35 कौटि रांनि खोन्दो मावथांखिआ गिबियाव दानसेयाव 75 वागनफोरखौ सामलायगोन, जेराव दानफ्रोमबो 250 वागननि जोबथा गोहो थागोन। 2500 बिघायाव गोसारनाय बे थावनिया बासबारि रेलवे स्टेशननिफ्राय 1 किल'मिटारल' आरो रुपसि बिरखं गाथोननिफ्राय 17 किल'मिटारल' गोजानाव, जाय गोख्रों गुबुन-गुबुन फोनांजाबनायखौ रोखा खालामो। श्रीवास्तवआ मुंख'दों दि मावबादाया साख्रि, रोंग'थि जौगाथाय आरो जायगायारि दारिमिनफोरखौ हेफाजाब होगोन, जाय बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलखौ लजिस्टिक आरो दारिमिनारि मिरु महरै जौगाहोनायाव बिहोमा होगोन। बिथाङा रैखाथि, गुन आरो दिदोमथिखौ गोनांथि होनायजों लोगोसे मावथांखिखौ थि समनि सायाव फोजोबनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बे सुबिदायाव स्ट्रिपिं, बडि फाहामनाय, सावगारि आखिनाय, उफ्रा खामानिफोर आरो गुन सामलायनायजों लोगोसे गुबुन-गुबुन हाबाफोरनि थाखाय जौगा गलाफोर थागोन, जाय ओनसोलाव गोदान रेल बिथायारि सानज'थाय हाबाफारिफोरनिफ्राय सोमजिनाय बांलांनाय माल रोगाथाइखौ सामलायनायाव हेफाजाब होगोन। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ काछाराव 50 बेग गान्जा जब्द खालामदों, जायनि जाहोनाव 2 सुबुंखौ खानाय जादों। काछाराव 50 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे 2 सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनाय जादों।
सिलचराव आसाम पुलिसा 50 किल'ग्राम गान्जा जब्द खालामो आरो शुक्रबारखालि सानै सुबुंखौ हमनानै लायो, जेरै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै पुलिसा नसुंसेनि रायजोनिफ्राय गंसे गारिखौ होबथायो आरो 50 बेग गान्जा बोखांनो हायो। जब्द खालामनाय फेग्रा मुवाफोरनि बेसेनखौ दासिमबो थि खालामनाय जायाखै। फेग्रा मुवानि बेरेखायै दावगानाया सोलिगासिनो दं। सानै सुबुंखौ खानाय जादों। नार्क'टिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स एक्ट 1985 नि सिङाव आयेनारि राहा लानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ आसाम मरिगावआव साइबार क्राइमनि मास्टारमाइन्ड सारिफुल इस्लामखौ गोबां बोसोरनि उनाव कलकातायाव खाबाय। मरिगाव साइबार क्राइमनि मास्टारमाइन्डखौ कलकातायाव खाबाय। आसामनि मरिगाव जिल्लायाव मैखोम साइबार क्राइम अपारेशननि गुबै सुबुं सरिफुल इस्लामखौ 2 बोसोरनिबो बांसिन सम पुलिसनिफ्राय बारग'नायनि उनाव 8 आगस्तखालि कलकातायाव खानाय जादों। मरिगाव पुलिसनि मोनसे जुनिया हानजाया कलकाता पुलिसनि हेफाजाबजों हमजानायनि सिगां 6 सानसिम बिथांखौ ट्रेक खालामदोंमोन। पुलिसआ बुंदों दि इस्लामआ गासै भारतनि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय थगायनाय अपारेशन खालामगासिनो दंमोन, कौटि रां जाख्ल'गासिनो दंमोन। बिथांनि बेरेखायै गोबां दाय गोनां गसरफोर रेबथुमनाय जादों आरो बिथाङा मरिगावआव बायनाय हा जायखौ आयेन बेरेखा रांजों बायनायनि सन्देह दं, बिजिरसालिनि बिथोननि उनाव जब्द खालामनाय जादों। सासे गाज्रि आरो मायाबी सुबुं महरै बरनायजानाय इस्लामनि नेटवार्कआ आसामनि बायजोआव गोसारनाय होनना फोथायनाय जायो। बिथांनि हेफाजाबगिरिफोरखौ सिनायनो आरो गोबां सम्पथिफोरखौ मोनफिननो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ हिमन्तआ थागिबिफोरनि सोमोन्दै आसाम बिजेपि गाहायनि बिबुंथिखौ नेवसिनानै बुङो दि बिजेपिआ बर' हारिनि थाखाय बावनाय। गिबि मन्थ्रिया थागिबिसाफोरनि सोमोन्दै बिजेपि एमपिनि बिबुंथिखौ लानानै जानाय दान्थे-बिदान्थेखौ नेवसिगारो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि हारिसायारि बेल्ट ब्लक आरो 6थि फारिलाइनि मुलाम्फाफोरनि सायाव बिजेपि एमपि दिलीप शइकियानि बिबुंथिखौ नेवसिगारदों आरो बेफोरखौ ओंथि गोनां नङा आरो ओनसोलाव मैखोम गोहोम गैया होनना बुंदों। भेरगाव, खैराबारि आरो अरांगाजुलियाव बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै सिएम शर्माया बुङो दि बिजेपिआ आसामाव गोदान माइक्र' ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दाफुंनो थाखाय रादाय होबाय आरो सिगांनिफ्रायनो बर' कचारी वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल दाफुंखाबाय। बिथाङा गोख्रोङै बुंदों दि बिजेपिआ हारिसानि बेरेखा नङा आरो बे आयदाखौ राजखान्थि खालामनायनि बेरेखायै खावलायदोंमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ थागिबि आरो बर' हारिफोरजों दं। फै बेखौ बिसायख'थिनि आयदा दा खालामनि, बिथाङा बुंदों। सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थिनि आसा खालामनायजों सिएमआ थागिबि भटारफोरनि गेजेराव गावनि मददखौ गोख्रों खालामनो थाखाय गासैबो हारिनि थाखाय गुवार जौगाथाय आरो समान मोनथायनि थाखाय पार्टीनि रादायनि सायाव गोसो होदों।